स्प्रे देलायना टुपि खायलाब हमलायना बर' हारिमु आरो बर' सावथुन मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शननि दिहुननाय गारदावसै मुंनि गोदान बर' एलबामा ओंखारबाय। इंराजि गोदान बोसोर 2023 मायथाइया सौफैनो गेजेराव साननैसोल' सान दंसै। बेनि सिगांनो मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शना नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों बोथोरजों खाबजानाय गोदान बर' एलबाम। नंगौ, गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय आरो गोदान बोसोरखौ बरायनायनि मुङाव सेंग्रा सिख्लाफोरनि रंजाखांनाय मैखोमै सोलिबाय थानाय समावनो फिल्म प्रडाक्शना गारदावसै मुंनि गोदान बर' एलबामखौ दिहुनदों। क'क्राझार सहरजों नांजाबनाय गोजोनपुरि गामिनि बाइलेण्ड 5आव थानाय एमजि फिल्म प्रडाक्शननि बिगुमा रोंसार मुसाहारिया बे गोदान बर' एलबामखौ दिहुनदों। मिथिनाय बादिब्ला गोदानै दिहुनजानाय गारदावसै बर' एलबामाव फावगिरि महरै सारस औवारी आरो पद्मा ब्रह्मआ फाव खालामगोन। लोगोसेयैनो बे बर' एलबामखौ बिथोनगिरि आरो करिय'ग्राफ महरै बिबान सामलायदों पुरन बसुमतारिया। फोलाव फोलाव सेल्फि लानानै सोरनि गोसोखौ फाग्ला खालामदो गन्थं बिजौनि नाफा खुलजो खोमा बिलाइनि फुलखरिजों गावदां महरखौ मोदान होनानै जार महरखौ समाय होनानै थाइनै मेगनजों इसारा होनायखौ जों सनाफोर मोनथिखादों। खाथियाव फैनो खायदा लानायखौ जों सनाफोर मोनथिखादों। जारौ सना सोरखौ नेदों नोङो लामा दथाया सोरखौ नेदों नोङो निउ इयारा सोरखौ नेदों नोङो लामा दथाया सोरखौ नेदों